गोदोनि उन्दैनि माइन्ड रिफ्रेशिं खालामफैदों उन्दैनि गोदोनि ना खारखुमानानै गुरफैनाय मा बाबामोनहा रायोमोन नालाय थाङामोन लोमजाजानो गियोना गथ' मानसि बेखायनो ओमफ्राय खारखुमा नै ओइ लामानिफ्राय ओरै गुरफैयोमोन नैबे दैयाथ' उनावसो जादों नैबे दैया लोगोफोर सनाफोर लोखिफोर हिराफोर माइनावफोर बैथिंजाय दै दङ दाथ' नै बेरासो होजोब्बाय बेरा बिथिंजाय आं गुरफैयोमोन आरोना नै आं गुरनानै मोननाय नाया मोनदों दे खबाइ गैयाना बेयावनो लाबाय नै जेखाया नै बे बाबुआ गुरदों नै लाग्राया लोगोफोर दंहाय लोगोफोर लाफानानै बेरायनांगौ मेरा बडिगार्ड हे नोंथांमोनहा